मानसिनि जिबन सासे जालांबाय आरो बियो। खुलुमबाय लोगोफोर, आर दैमारि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खेब गोसो गोथारै बरायग्रोना लालायबाय। नोंथांमोनाथ' ससे इन्ट्र' आरो थामनेलाव नायनानै मिथिखाबाय जानांगौ आं मानि सायाव भिडिअ लानानै फैदों। जोंना सासे बर' बिमाया सानै गथ' थाखानाय जिबौजों सौजानानै अबथिरा जिउ खोमानांबाय आरोना लोगोफोर। बिथांजोआ जिबौजों सौजादों आरोना, जिबौजों सौजानानै जिउ खोमाबाय। लोगोफोर, जिब जुन्थुआबो सुबुं माहारिखौ अबथिरा जिउ खोमानो हायो आरोना, अबथिरा जिउ खोमादों आरोना। बेफोरखौ नुनानै आंबो गोसोआव जोबोद दुखु मोनदों आरोना लोगोफोर। स' लोगोफोर, जिबौआबो बारा गिदिर नङामोन, फिसासोमोन। स' लोगोफोर, नोंथांमोना होमबा ससे क्लिपखौ नायनानै लाग्रो, बिनि उनाव नोंथांमोनजों सावरायलायनोसै। बे ससे क्लिपखौ नायनानै ला आरोना लोगोफोर। हेल' लोगोफोर, नै जोंहा बिबोनांनि जिउआ गैला। दिनै जिबौआ सौनानै थैबाय आरोना लोगोफोर। नै जिबौखौबो बेसेबा नागिर नागिर मोनबाय। दा जाफ्रा न'आवनो ल' माबा जाखाबाय नालाय गाबाव। हमनो नङा खावनो बेखौबो दा जाबनो र' र' बेखौबो रन्थ' इयाव थादो दे। मानसिनि जिबन सासे जालांबाय आरो बियो। बिखुआ सबनियाबो बे सिंगि ना फिसानिया बांसिन बिखु गोदोनि बारा। माने बिनाबा बिदि जायोना। बिराद बिखु एसे मेन पिथि। फिसाजो सानै थालांबाय। माबा जायाखैमोन आरो एक्सन लायाखैमोन। सासे गोरलै थालांबाय। गोबां दुखुनांथाव लोगोफोर। लोगो नोंथांमोनाथ' नुबाय जानांगौ जोंना जिबौआ बारा गिदिर नङामोन आरोना। बेनो बिथांखौ सौनानै अबथिरा जिउ खोमा होबाय आरोना। सानै गथ' थालांबाय होननानै बुंदों। सानै गथ'आ थालांबाय आरोना लोगोफोर। नोंथांमोनाबो साबधानै था, जाहाथे दा दैज्लां बोथोर, दैज्लां बोथोराव न'फोरावबो हाबनानै थायो जिबौफ्रा। ओइ एन्जर जाग्रा जिबौ मा होनो, जिबौ गुवाल ना मा होनो, बे बिसोरो न'फोरावबो हाबनानै थायो। बे न'फोराव हाबना थानायखौ साबधानै नाय आरो साबधानै हर मोना गुनाफ्रावबो लाइट लानानै थाबाय आरोना लोगोफोर, जाहाथे बिदि जिबौफ्रा खनि खालामा। गावखौनो गाव साबधानै थानांगौ आरोना लोगोफोर। माला मा जायो बेखौ जेबो हमनो हाया आरोना लोगोफोर। दाथ' जिबौआ सौनानै बिथांखौ फुथारबाय। जिबौआव सौनायाबो लगे लगे थैया, 24 घन्टा बिदिनो 12 घन्टा थायो आरोना लोगोफोर। माबा बिदि जिबौ सौवोब्ला मेडिकेलफोराव थांनांगौ, मोजाङै सिकित्सा लाहैनांगौ। माबा गावखौ अजाफोरनो गथायालासिनो, अजाफोरजों नायालासिनो डाइरेक्ट मेडिकेलफोरावनो हाजोबो आरोना लोगोफोर। बेनिखायनो डक्टरफोरजों मेडिकेलफ्राव नायजाहैनांगौ आरोना लोगोफोर। साबधानै था लोगोफोर। आरो लेट्रिनफोराव थांनायफोरावबो लेट्रिनफोरावबो हाबनानै थायो जिबौफोरा। माहाय साबधानै थाब्लानो गावनियाव जेबो बिदि अरजानाय माबानाय जानाय नङा आरोना लोगोफोर। बेनिखायनो साबधानै था, आं बेखौनो नोंथांमोननिसिम बुंहरनो सानो आरोना। जोंना सासे अबथिरा जिउ खोमालांबाय आरोना, बर'निनो बिमा, जिहेथु इया सानै गथ' थालांबाय। जोबोद दुखुनांथाव आरोना बिदि जाथाय जानाया। स' लोगोफोर, नोंथांमोना मा सानो, नोंथांमोना बोरै गावखौनो गाव साबधान थायो, बेयाव कमेन्ट खालामबानो जाबाय। बाय बाय, एसेनोसै दिनैनि भिडिअआ।